Masyuna ni moनसे गोदान ब्लग साउन्ड फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजियाव फगबायनाय महर लासिनाफोर दामुगै इनफाय ब्लगखौ फोजोबनाय होलांबाय जाबाय हानायनि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आयु बे सैमाया बोरैबासो बियो बे सैमाया दाउखि गन्द्रायाव हाबनानै माबा होनो दाउदै दाउसा नागिरबासो आं गन मोनोबा आं खुहैथारगोन आं बे सैमाखौ आं मैया बागदावलायदों आं दाउखि गन्द्रायावनिफ्रायसो ओंखारदों र' आंबो जेबो होनथ'आ आं नों सिरि थाथ' आं जेबो होनथ'आ र' आं जेबो होनथ'आ गनबो मोना आं खाथियाव बे समाव माखौ मोनबावगोन आंलाय मोनबावासो आङो गनखौनो ओइ आखाया आंनाबो बारा थिग नङा साला बे सैमाखौ जमनानै होनांगौसो ओरैबादि मानसिफोरनि हांसो जोंनि दाउला देख्राखौबो जानानै साफा आल्ला मालायनि इन्ट्र' मारिनायावसो फैदों मैया बागदावदों आं बे सैमाखौ ओंखायनो रागा दिउ दिउ जोंनानै दङ रागा जोंबा मानसि लागायनानै गावख्लायहोगोनसो आङो गोदाव सोरावखौबाथाय ओमफ्राय मा खालामखो मा माखौ लुखुर लाखार मावै दाङै नै 12:40 जालायबाय ओमफ्राय इसिना आब'मोनाव आलासि फैदों नालाय आलासि माने बाजै फैदों आरोना गाबोन भट होनो नों बाजै जाया आनैसो जायो आनैयाव ओइ सेलेपे हेलेपे ग्रुपनि मालाय माबा फट' खेब जाहैदोंनो बिनिबो खामानि दं जाहैदों बेखौ नायनानै ओंखारबोब्रबदोंमोन आङो ओंखाम जायाखै एसेयाव नैबेयाव सायाव एसे जिरायनोसै होननानै इन्ट्र'खौ मारिबाय आरोना ओमफ्राय सोरनाबा मा होनना बुंनो आरोना बिराद गिलुं गिलुं बार बारनायजों जाबजोंथ' एसे आङो ब्लग लानानै दोनो नोंथांमोना फुरा नायना होलांबानो जाबाय आरोना दलद था हे भगबान गाइसमोन मा होनो गय बिफांजोंनो सेस जासिगोन बायदि मोनलायलांबाय आं नै आरो गय बिफाङा माबायदि बायदेरफैखो नै जोंनाव गैला सेस बे जाहैबाय मा मैया मा होनो र' खयथायावसोमोनथाय खोमसिथारनायनि एसे सिगाङावनो आरोना ओरैबादि बागदावनानै फोल्लाब फोथाब फिसालाया न' सिङाव दङमोन फोल्लाब फोथाब ओंखारनानै नैबे खामसालियाव जिरायना दंमोन गिनायानो गिनाय गाबगांनायानो गाबगांनाय आं बाहेरायाव खाबारि फुदोंमोन आंहा ग्रोब नुदों नायदो बे जाहैबाय मा आब'मोननि आरोना गय बिफाङा ओरैनो बेरानि बैथिंजायहाय बेबो एसे माबानाय दंखायोमोन माने मा होनो बेखौ देमसोनाय दंखायोमोन आरोना ओमफ्राय ख्रेब नै सेस गय बिफांजोंनो सेस जासिगोन जिबना मा होनबावनो आरो गय बिफांफ्रानो जोंना लोल्लाव लोथाव गोजा माने एकदमबारे मथा जाया ओरैनो गोजौल' जायो हाया मोजां नङा रानस्राव खुस्राव जि गय बिफांफोरखौनो माने दोनाबाबो जासिगोन नै जानोसै गासिबो गय बिफाङानो मथा नङा आरोना नै खौलौ खौलौ ओरैनो जौवोल' फुंनो रोङाबा मा खि मोनजानो जौवो ओरैनो होनलाङो थां नै जालाहाय ओमफ्राय आरो नै बेबो रुंग'बावसिगोन आरोना नै माबायदि दा बैखौ दानफैबाथाय बेखौबो खहे खालामनानै दानहोखानांसिगोन नायदो बेबो बायखासिगोन जि गोजौ थं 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 ओमफ्राय गैया खेरेफाफा नै थैगोनहाय गय बिफांफोरखौनो बोरैबा गिलाबायग्रा जागासिनो आं दाख्लैनिफ्रायनो आरोना नै गैला गैला हे भगबान बेबो थिङावनो बायखागोन थिङावनो गोलैखागोन बेबो नायदो अबस्था गैला आयो ओइ खाथियाव थानो नाङा साइडआव था खाथियाव थानो नाङा मानसिफोरना बायदोंना बायाखै जोंना बायलागासिनो गैलाहाय ओमफ्राय आं एसे दाखोर दाला सिबना लानोसै बेलाय माथो नै इथिंनो नुहुरदां ओइ नै बैथिंजायनि देमनाया नै ओइ नै गेदा जानानै बोरैबा जाखागासिनो जारलाहाय मालायबा मानो बायदों गयानो खौलौ खौलौ नालाय ओंखायनो बायदों भगबान आं जै बार बारबाय गयखौसो नायफ्लांबाय थाग्रा जाबाय माने होल्लां होथां एथ' बारहुंखा लोगो हमबाबो आङो बिदि गयफोरखौ गेद्दा गेद्दि जालायनाय नुबाबो ओमफ्राय आङो बायनाय बांद्राय बिदि खेबसे बायनाय मोनाखैमोन आरोना एबार बोरैबा खेब खेब खाब खाब बायनाय नुगासिनो दंहाय अखौबा बायहां जाबा दानफायखायो जोंहा ओमफ्राय एबारनिया रानफायस्लाबनो मोना मानोबो मोना ख्रेब ख्रेब ख्राब ख्राब होनबालाय सना हंगार मामासिम औ मा सना औ ओम नम' शिबाय आखर थफ्ला लानानै ओमफ्राय बिबै जानो लानाया बिबैया जाजोबनो हायाखै गावहासो सोरो दाखोर सिङाव थायो नामा मानसिया जानि गथ' ए भगबान
बिदिनो ओमफ्राय फुंनि हाबाफारि जोबस्रांनानै आङो नै सानसुनि आदारखौबो माने लाहार फाहार खालामबायानो ओरै आङो मा होनो बहल थाइथाम दंमोन बेजों आङो ना गोरान न'आवनो फोराननाय दं आरोना बेखौनो एवदों आङो माइआबो गगा मोननायखाय बहल जाया सान्दों आं हारसिंसो थुमजोबनांगोनदां ओमफ्राय बेहाय आङो थालिर दावखाजों आलु संगासिनो ओमफ्राय नै दालिबो रेडि ओंखामबो रेडि आरोना आदारनि जाग्रा दानबाय नै गयखौ गयानो बोरैबा मा होनो जाख्ल'नाय गोजा ट्रेक्टरावलाय मानो गाखोनांगौ हारसिं गाखोगोन नोङो र' जेने थेने बोख्लायनांसिगोन थाराव नांगोन नङाबा थाराव नाङासै दे बोनो हागोन नों आदामखौ बोनो हागोन नों हारसिं मिठू दा इटा टाने पापारले মই কি করে ওই ট্রেক্টরের পৰা জাম মারি মারো মই আরে ভাই আদাखौ लेंहरनो आं सिथा हामा जाम्बि आइ बाबा बाबा बै फख्रियावसो दंहैलायनो आं हाला ओरै ओंखामफोर संदों आं बिदि खिथु खिथु खारफाबाय थानो हाया आंना खर' गरम मोनो हारसिंबा थिउ थिउ थांनानै लेंहैनो हायो आरो नैबेबो खिथु खिथु ओरैबादि समस्या जिबनानो आइ बाबा इसान दङ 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 सुपेर सापेर थालायथारदों दङ मेथाइ लायनोसै ट्रेक्टरजों आं थाया दे आं ओंख्रि एरहैनानै फैनो दे थाथ' ये भगबान आयं मोनाबो थांसिगोनथ' नै दे थाथ' आं फैगासिनो दङ हासिब जानाय नङाना गोथांखाय नङा ओरैनोसो ज्राव ज्राव ओरै ओंखारगोन र' ज्राव ज्राव आयौ नंगौना नङासै ज्राव ज्राव होनलायनाय ओंखारसै फैदो फै गाखोनो होनो ओंखारनो आंना बिदिनो संनाय जानाय ओमफ्राय बेफोरजों बिदिनो थाङो हैस उइया जाबायथ' थ'थ' न'आव सिरि थादो आंखौ आरो थांफाबावनोसैलाय बे नायलाय आयंजो ना मायं भगबान जुनाफोर दिना बिदिनो थाङो आंना समस्यासो बाराबो नै लोहो लोहो बारगासिनो दङ खोलो खोलो ने लोहो लोहोसो जालायलांबाय बेबायदि माबा खावसे एम्फौ ना मा जानाय बादि जाख्लाजोबो आरोना नै बेहाबो सिन लाखालायबावनायसो नै गिनांगौसो आं हालासो माया जायो माया मायो माया अरख'यो नै जारलासो नैबे हानि रोसि गैयिनिफ्रायनो जालाङो नामाथाय ओमफ्राय जोंना बहल बाथोनाबो जाबायानो जि गोथाव मोदोमदों माने बहला जि गोथाव सेरसे लाबोदोंमोन नालाय आं 6था गाखोदोंमोन दाख्लै थाइथामाबो आंनो जाबाय ओमफ्राय आरो थाइथामाबो नै दिनै आंबो ओमफ्राय नै दहाय फुङावथ' लोंखांबायानो लाल साहा मानो होनबा मैया गाइखेर आधा केजि एक्सट्रा लाबोआखै फवासेल'मोन ओमफ्राय मानि जादा नै लाल साहाबाबो लोंनो आरो दसे सानसु आरोना आं लोंला फुदुंना होनोसै आं ओमफ्राय नै बेनिफ्रायसो आरो आंना ब्लगा गोदान जाफिनलायबाय आरोना नै बिबारा ओमफ्राय जोंना मेथ'खा बिबारा जा सुन्दर जानानै दं आरोना गेटनिफ्राय ओंखारबानो जा एकदम नाहरलाय मा बिबारफोरा नै ओमफ्राय आसुरित आरोना नै बे अमाखौ दहायो माबा आजा किरननि बिफाजों ओमफ्राय बिमाजों अमाखौ बोनानै सासे होनानै लांनानै दोनहैदोंमोन आरो बैहाय दोनफाना जाथों होननानै दोनफानानि रोदा ना मा जायो ओमफ्राय जाना उदै बुंबाय खोमा मालाय हारसिंनो लकेट थाबायबोबाय आरोना बै टावार मोनग्रा जायगानिफ्रायनो अमायाबो नुदों लामाखौ मादि गोसोआव थालायलायो गावनि लामाखौ बे अमाया हारसिं फैबायथ' आदामोनना डेन्जारसो लांनायावल' एसे दोनहैनांगौ आरो इसोरखौ ओमफ्राय उदै बुंबाथाय हारसिं फैबाय नै दे ओंखारदो फै नै अमाया हा बुबुआ अमानि बुबुआ ओइलाय अमानि बुबु अमा आगै जाबा जानांगौना मालाय गाब दङदांहाय अमाया बुबुआ मोननै ना मानो ओइलाय अमा आगै जाबा जानांगौ मालाय गावनि लामाखौ गाव माबादि नालाय आयौ लासै थांबाय आरो इयो हाब्रु फुल्लि दुगैनानै न'आव लुस्र'फिननानै फैबाय आरो मा ओंख्रि जाखो होनदों राजा मा ओंख्रि जाखो ना दे थ' जइन जानोसैलै आरो मा आरोबाव माथोबाव दसे टिभि नायगोन दसे मबाइल नायगोन थ' जाबो खोन्थानोसै थ' जाखां लोंखां ओमफ्राय आयौ ड्राइभारा जोंहा नों सोलायनोसै माव टुक्लुखौ नेरबाय थानाय खोनानानै फैदोंमोन आङो बिमाया ओंखाम जादोंमोन बानानैसो आनैजों बाजैयाखै आनैजों बाजों मोनो बिदियावबाथाय गथ'फ्रा खोथों जालायदों पापारि पाप
बाब खोथों जालायदों फै नोंबो गाखोदो हा कक्रस दं कक्रस नङा माख्रासो स्पाइडारसो खोमा गिनाङा जिराय इयावनो जिरायदो थांनांला जिरायदो दे बिदिनोसै आरो जिबनालाय माथो खालामबावनो आंना बिदिनो थांलायबाय दिना ओइ आदा खिरमानि अमाया स्कुल गुदियाव मासे जागासिनो दं आरोबाव आयौ इं नेथारदों आयथा नन्ने निसिता हा एसे मिनदो दे हाख्ले औ जि नांगौ ओरैनो लाखारबाय लाखारबाय आयु बेनो एसे बिसिनायाव 5 मिनिट लावगौ सानबाय आङो आगै मोनाव माथो खालामबावनो उफाय गैया आइ नोंखौलाय सोर लाबाय थानांगौ गाज्रि बाजि बोनाङा गस्लासो मालाय आगैनि ना समायथारदों गथ'फ्रा सिबाय कालारफ्रा बिमानि बिमादैनिसो गुफुरनि माबायानो गैया मानसिफ्रानो थाथों जोंहा इदिनो देरगोन ना ने नोंबा आब' बादि सोमसो नालाय मा इदिनो देरगोन जेबो नङा साफाल' जानांगौ मैलाल' थानो नाङा आं दिनैसो अमाफोरखौ बिदि लामा लाफिननाय नुबाय दै नै दहाय मासेया थांबायना सुनाफोर एबार मासेया लैहोर स्ल' मसनाव ओमफ्राय लामा थास' मोनफा मोननैखौ अरलुबोगोन आरो जि इन्ट्रेस्टखा फैथारगोन बियो आराम थाबायबोथारगौ हनै उदै बुंनानै फैबाय खोमा गावनो आंहाबो गिलायलायबाय मोननानै कक्रसनि मालाय खांख्राइसो लादोंनो रिक्सावलाया खांख्राइसो दा जारलाहाय नोंजों महा समस्या सोफैथारबाय नै अमाखौ आं जि मोजां मोनबाय आरोना मा होनो खिथाबाय आं मायाबाहाय नंगौआ नङा होनलायबाय आरोखि नै लैहोर फैबाय गाव गाबागावसै आरो ओइ नोंखौ माइदि नाहरदों अमाफोरखौ जोङो खाबथानानैसो दोनो बेस्राफोरखौ अबेबा गांसो जाहोहैबा हारसिंनो फैफिनगोन नै आरामनो फैदो गिलुं बारलांबाय हनै जोंखौ फिउनो आंना दिनैनि दिना बिदिनो थांलायबाय आं ब्लगखौबो एसे गोलाव खालामला आरोना एसेलायनो ब्लगखौबो गोलाव खालामला माने गाखोबावनो गाखोदो होमबालाय दे ओमफ्राय माथो खालामनो जिबना बिदिनो थांगासिनो दङ जेबो मोसालेदार खबर गैया जेबो मोसालेदार भिडिअ गैया बेनो सिम्पोल ब्लग आंनि थ' बेखिनिखौनो जायफोरा फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच बिमाखौ नुहुरदों सैथानथार